लांगोना मोखाङाव रंजानाय बोथोर बैसागु अरांनि कलागुरु बिष्णु प्रसाद राभा डिग्री कलेजाव आगु रंजालि बैसागु फालिदों। गोदान बोसोरखौ बरायनानै फरायसालिमानि फरायसाफोरा बर'नि दोरोङारि गाननाय जोमनाय दामनाय देनाय आरो मोसानायजों फरायसालिमायाव रंजालि बैसागु गोदान बोसोरनि रंजानाय दोहौखौ नुनो मोननाय जादों। केबिआर कलेज दालाय एबसुनि बानजायनायाव ब्रैथि रंजालि बैसागु बरायनाय फालिथायाव बर' सेंग्रा सिख्लाफोरनि मोसानायाव खाम सिफुंनि देंखो रिंसारबाय। अराङाव कलागुरु बिष्णु प्रसाद राभा डिग्री कलेजाव फरायसाफोरा जयै फालिबाय आगु रंजालि बैसागु आरो बे आयदायाव अरांनिफ्राय खौरांगिरि साबाय बर'नि जर'खा मोनसे फोरमायथि। बैसागुआ गेजेराव साननैल'सै आरो बेबायदिनो दिनै केबिआर दालाय एबसुनि बानजायनायावहाय मा फरायसालिनि नैबे लांगोनायावहाय रंजालि बैसागुखौ बरायनाय फोरबो फालिदों। बे समावहाय दिन्थिनो खावलायगोन गोबां जे कलेजनि फरायसा लाइमोनफोरा बेबायदि रंजानाय मोनसे बैसागु सेस्ला मोसानाय रंजानाय दोहौखौ नोंथांमोना नुनो मोनदों। बे समाव जोङो सावरायगोन फरायसाफोरा जौमा फरायसालिनि लांगोनायाव खोब मोनसे बैसागु बरायनायनि दोहौखौ नुनो मोनदों। मा बुंगोन? गिबियावनो केबिआर कलेज दालाय एबसुनि जानानै रंजालि बैसागुनि बयनिसिमबो माने गोजोन हामग्लायनाय जासिहरग्रोबाय। दा बे समाव जोंनि फरायसालिमायाव केबिआर कलेज दालाय एबसुनि बानजायनायाव बैसागु बरायनाय हाबाफारि लानाय जादों। दा बिनि गुबै थांखि होनना बुङोब्ला जिहेतु बैसागो सफैब्ला जों बयबो गावबा गावनि न'आव थांनानै रंजानांगौ जायो। दा बे समावहा जोंनि बे कलेजाव गोबां फरायसाफोर दङ, गुबुन गुबुन जायगानि फरायसाफोर दङ। बिसोरो गावबा गाव गामियाव थांनानै रंजाहैयो। दा बेखायनो जोङो खनसे बैसागोखौ बरायनायजों लोगोसे जों बयबो जयैनो खनसे रंजानो हायो नामा, बे थांखिखौ लानानै जों बे बैसागु बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बे जि बरायनाय बैसागु बरायनाय हाबाफारियाव फरायसाफ्रा गानै जोमै जे बर'नि दोरोङारि गाननाय जोमनाय आरो दामजुफोरखौ लानानै खोब रंजा खुसियै बेवहाय मोसानायाव बाहागो लादों। मा बुंगोन बेयाव मा मोसानाय जादों? बेयावहाय गेवलां मोसानाय जादों, खुंग्रि मोसानाय आरो देमसि मोसानाय आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि जेरै बिहु दल, झुमुर, गासैबो हारिनि माने गुबुन गुबुन हारिनि मोसाखावरि बिथांमोनाबो जोंजों बाहागो लादों। खोब गोजोननाय मोनदों आरो बेबायदि मोनसे मोजां हाबाफारि सिगांग्रो जे रंजालि बैसागुखौ बरायनानै फरायसालिमानि जि फरायसाफोरा ओंखारबोनानै जि बर'नि दोरोङारि गाननाय जोमनाय आरो जि बैसागु रंजाबाय, मा बुंगोन सार? दिनै जोबोद गोजोनदों, मानो होनब्ला जोंनि फरायसुलि बिथांमोना गावनि दोरोङारि जा गाननाय जोमनाय बेखौ ओरैबायदि मोजाङै गाननाय नुनो मोनदों जे जोंनि गोसोआबो रंजाखांदों। जे बेबायदि दोरोङारि जा गाननाय जोमनायखौ जुदि गाननानै दा दोरोङारि दामजुफोरखौ लानानै जुदि बयबो ज'यै बिदि फैलायोब्ला जों निस्सय जोंनि हारिमुखौ जोङो बिश्व दरबाराव जोङो मोजाङै दिन्थिफुंनो हागोन आरो बेजों लोगोसे जोंनि जा हारिमु बेखौबो जौगाहोनो हागोन। जे फरायसाफोरनि जि मोनसे आग्रह, मोनसे दोहौखौ नुनो मोनदों रंजालि बैसागुनि सिगांग्रो नैबेयावहाय जि फरायसाफोरा गावसोरनो मोनसे मोजां थासारि खालामदों आरो सिगांग्रो खुंनाय बेलाखौ लानानै फरायसाफोरनि सायावहाय नोंथाङा मा बुंगोन सार? नंगौ, बे बेलायाव गोबां दान्थे जाखांबाय, जाया नङा। जे जोङो रंजालि बैसागु फोरबो जेनेबा बरायनाय फोरबोखौ लानानै गुदियावनो दङ। फरायसाफोरा गोबां गुबुन जायगानिफ्राय फैयो, गामिनिफ्राय फैयो, गोथौ जायगानिफ्राय फैयो। दा बेवहाय जेलानाखि बैसागु फैगोन, बे बैसागु समाव बयबो गावबागाव गामि न'खराव थांनानै बैसागु जाहैगोन। दा बेयावहाय जोङो ओरैबायदि मोनो, जोंनियाव मोनसे दोरों दङ जेराव गिदिरफोरनियाव उन्दैफ्रा बोर बिनाय आरो गिदिरफ्रा उन्दैफोरनो बोर होनाय। दा बेयाव जोंनि फोरोंगिरिफोर बेयाव थालाङो, जाय बिथांमोना जोंखौ गथ'फोरखौ फोरोङो, बे फरायसाफोरखौ फोरोङो। दा फरायसाफोरखौ फोरोंनाय जा फोरोंगिरिफोर बिथांमोननिफ्राय बोर लानो थाखायनो दिनै जा हाबाफारि खुंदों, बेवहायबो मोनसे ओरैबायदि मोजां मोनसे हाबाफारि लाबाय। बेनो जाहैबाय जे फोरोंगिरिफोरनाव बोर लानाय आरो फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनो बोर होनाय, बे खान्थिखौबो बेवहाय मावफुंनाय जादों। दा बेखौ जोबोद मोजां मोनदों। सिगांग्रो मोनसे खान्थिखौ पालन खालामदों बा फालिदों, मा बुङो सार? दा सिगांग्रो फालिनायनि खारन आं बेखौनो बुंनो नागिरदों जे
गुबुन गुबुन जायगानिफ्राय जेनेबा गोबां जायगानिफ्राय फरायसाफ्रा ज' जाफैयो फरायफैयो दा फरायफैनाय फरायसाफोरा जिहेथु बिसोरनिफ्राय जेनेबा फोरोंगिरिफोरनिफ्राय माखासे सोलोंथाइखौ लानायनि उनाव फरायसाफ्रा बिसोरनिफ्राय आरोबाव माखासे बोर बिनो मोनसे खाबु मोनो आरो बेखौ लायोब्ला खाबु मोनो जे बेयावहाय जोंनि जा दालाइ एबसुआ मोनसे हाबाफारि लायो बेनो जाहैबाय फोरोंगिरिफोरनाव बोर बिनाय आरो फोरोंगिरिफ्रा बोर होनाय बे हाबाफारिखौ लायोब्ला जिहेथु जोंनाव दोरोङानो दंखायो